बयनिसिमबो गोदान बोसोरनि मुङाव गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आङो दाख्लै बावैसो मोनसे अडिअ रेकर्डिं मेथाइ होदोंमोन ससे दहा मोनसे जिथुनाखि खालामाथि इक' टुरिजम स्पटआ अपेनिं जाब्ला आं बे मेथाइखौ होदोंमोन। नोंथांमोना निस्सय आंनि चेनेलावहाय खोनाबिबायबो जानांगौ। ओमफ्राय आंनोहाय बे सिंगारा आदा कलेन नार्जारिया बे मेथाइखौ हरबायमोन नोंथांनि चेनेलावहाय बे मेथाइखौहाय आपल'ड खालामदो होननानैहाय। ओमफ्राय आङो दहाय फुङावहाय ट्राइ खालामदोंमोन हगारनो होननानै, ओमफ्राय आपल'ड जाबायमोनबो। ओमफ्राय जेब्ला आपल'ड जायो अब्ला मेथाइआ बेबायदिनो डाइरेक्ट रिमुभ कन्टेन्ट कपिराइट स्ट्राइकसो फैखायो। ओमफ्राय बेबायदिनो बिटखौ बेलेगावहाय बानायनो हरदोंमोन आरो गुबुननो। ओमफ्राय दा बिथांमोना माबायदि बानायनानै हरखो, ओमफ्राय डाइरेक्ट नांखादों आरो। दा दुखुनांथावनि बाथ्राया बेनो आरोखि, ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय हायाखिसै। दा बेनिखायनो बे मेथाइखौहाय आपल'ड होजानाय जानाय नंला आरो। ओमफ्राय बिनि मेथाइखौ ससे आं खोनासंहोनाय बावनो गोसो जादों आरोखि। थांफागोन ना खालामाथि बगामाथि सना थांफागोन ना खालामाथि बगामाथि गारि सा बिजे दामलांगोन हाजो गोजौआव सानैजों सेलफि लालायगोन। बिराद मोजां जादोंमोन, हिट जादोंमोन बे 2024 मायथाइनि मेथाइया। निउ इयार हिसाबैहाय ओरैबायदि गाजा गोमजा बयनिबो जिथुनाखि निउ इयारखौ पालन खालामग्रा, पिकनिक जाग्रा एबा गोदान बोसोरनि मुङाव रंजाग्रा बयनिसिमबो ओरैबायदि मोजां हिट जागौमोन बे मेथाइया। ओरैबायदि एक्साइटेडमोन बयबो। आंनावहाय लिंकखौ बिहरदोंमोन, बयबो लिंकखौ बिहरदोंमोन। बे हिसाबैनो आङो चेनेलाव हगारनो नागिरदोंमोन। ओमफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्राया बेनो, डाइरेक्ट रिमुभ कन्टेन्ट जायो। दा आङो दाननांफिननाय जाहैबाय। ओमफ्राय बिनि ससेखौ आङो लास्टआव होबावगोन। ओमफ्राय बे सिंगारानो जादों जाहैबाय, नोंथांमोना बयबो मिथिखागौ, आगुनि सिंगारबो होननानै बुंना लाजायो। मानो होनना बुङोब्ला इयो मोनसे समावहाय मेथाइ बयनदोंमोन। गोबां दङ बिना अडिअ रेकर्डिंआ। जिथुनाखि मेलेरियानि बेमारनि समावहाय बियो मोनसे बानायदोंमोन, सिलिंखार जालांनो हमबाय मेलेरिया होननाय मेथाइखौ नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जानांगौ। बे सिंगारानोमोन। ओमफ्राय दा ब्रादारा बुंहरदों जाहैबाय, उफाय गैया माथो खालामबावनो, हगारनायथ' जानाय नंखाला। ओमफ्राय आङो गोदान लाबोगासिनो दं होननानैहाय आदा कलेना आंनि मोखाङाव दा बुंहरदों। दा बेनो आरोखि, आङो बेखौनो नोंथांमोननोहाय मिथिहोनो थाखाय बे भिडिअखौहाय सुंद'यै लानानै फैफिननाय जादों। मानो होनब्ला गोबाङानो बेखौ एक्साइटेडमोन खोनासंनो एबा दामनो एबा निउ इयारावहाय रंजानो। दा रिमुभ कन्टेन्ट जानायनि थाखाय आङो बे भिडिअखौहाय होथ'नो हानाय नंला आरो आदायाबो होनो हानाय नंला। दा बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मिथिहरनाय जाबाय।